जोंनो 1 करोड़ रां खिन्थु होनांगोन ओमफ्राय आं बुंदों आं दिनै 1 करोड़खौ आं नुवा। लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव फिन खेबसे बयखौ बरायबाय। लोगोफोर दाख्लैबावै जिथुनिखि ससियेल मिडियानि गेजेरावहाय भाइराल जानानै थांनाय जोंनि बिटिआरनि MCLA दिलीप बर' बिथाङा बिमाइनि फिसाजोजों हटेलाव हमजानाय बेबायदि मोनसे माखासे भाइराल जागासिनोमोन। दा भाइरालनि सायाव मोनसे आपडेट लाना फैदों बा मोनसे बुंफोरथि खेंफोरथि लाना फैदों बिथां दिलीप बर' मानगोनां गेदेरमा सारा। बिदिबा बिथाङा मा बुंदों मा फोरमायदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो बुजिगोन। लोगोफोर बिदिबा आं बिथांनि बुंनाय क्लिप्सखौ होनानै होनि। लोगोफोर बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलाङो आरोना। बे बैसागो फोरबोआव बयखौबो आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय लोगोसे माने बे फोरबोखौ बरायनाय थाबाय। नंगौ आंहा मोनसे गिख्रांथाव जाथाय जाना थांदोंमोन। गतिके बियो आंनि जेनेबा आंखो जोंनि किसुमान माने चक्रान्त आरो किसुमान ब्लेकमेलिं मोनसे बिसोरो ग्रुप दोङो। बै ग्रुपआ आंनिफ्राय 1 करोड़ रां डिमान्ड होदो। बै डिमान्डनि थाखाय बिसोरो 5 माह जालांबाय। दिनै बे 5 माह समाव बिसोरो आंखो माने फन खालायो ए रखमनो मेसेज होयो आरो मेसेज होनानै माने बिसोरो आंखो बुंबाय थायो जुदि बै 1 करोड़खौ होआबा नोंखौ गावथारनाय जागोन, नोंनि परियालखौ गावथारनाय जागोन। दा बेबायदि बहुद आंखो दाबि धमकी होबोबाय हादो। बेबायदिनो आंबो बुङो आंहा बेबायदि गोहो गैया बेबायदि रां होनो हानाय। मानो होनबा नोंसोरो साननो हायो आंहा किसुमान प्रजेक्ट दोङो नाथाय बेफोरो फिउचार प्रजेक्ट लानानैसो आं खालायनाय जादों। दिनै आं राबार गायदो, राबाराव पुरा फिथाइ मोना, गय गायदो पुरा। दा फिउचार प्लाननि कारनैसो बेफोरखौ आङो मावगासिनो दोङो। आरो आं सासे MCLA बिखौ आं गायदो बै ढेकियाजुलि सनितपुर माने बे जिल्लायाव जायो ढेकियाजुलि ओनसोलाव बियो माने अरनबारि होननाय बे ओनसोलाव आरो माने बेयाव आङो गायनाय जादो आरो बियो एसे फिथाइ थाइदोबाबो बारा इनकाम जायाखै। दा बेबायदिनो नाङो आरो बै जन्थु दुष्ट चक्र बे ओनसोलनिनो। गतिके उनाव बेबायदिनो माने आङो दिनै आंहा मोनसे बै सासे MCLA हिसाबै आङो दिनै सम होनो हाया। मासाव खेबसेबाबो आं बै बागानाव थाङो आरो आं हदाय फुङाव थांनानै आं मोना गिदिंना फैयो। खिन्थु आंनि माबा बिजि सिडिउलनि थाखाय बेखालि बेयाव आङो मोना थांबाय। थांनानै आरो बै समाव एसे आङो बै ओनसोलनिनो बै आं जायखौ फोथायो बिसोरखो खिन्थु बे एसे जुगाजुग जानानै आं बै खोन्थाखौ बुंहरदोंमोन आङो जे 2 जानुवारियाव आङो थांगासिनो दङ मोना समाव आङो मोनहैगोन ओरै होननानै। दा बेबायदिनो बधय बै आंनि थांनायखौनो बिसोरो खाबु लानानै आंखो मोनसे ब्लुप्रिन्ट खालायदो आरो बे खालि आंखो आंनि ड्राइभार आङो इखालि मानो होनबा आंनि गार्डआबो दोङोमोन नाथाय गार्डआ आंदो बे खालि बिनि देहानि उसुबिदानि थाखाय बेखौ आंबो बुंबाय नोङो थांनाङा दे आङो बेयाव हरसेया थानानै फैगोन। मानो होनबा मासाव मोनसे एकाउन्ट सोलियो आं बेखौ नायनो गोनां जायो। आंहा एसे फुख्रिबो जावबाय हादो बेनिखायनो आं एसे केस 3 लाख लानानै आं खालि आं थांबाय। ओमफ्राय बेबायदिनो ढेकियाजुलि टाउन बारनानै बै मना सेन्टार होनना बुङो अर्थात बाटासिपुर स्टेशन बिनि सिगाङाव मोनसे साहा बागान दोङो। बै साहा बागानाव मोननाय गेजेराव मोनसे गारि गुफुर गारि मा गारिमोन आंखौ मिथिया बिसोरो आंखौ लाखिनो बुङो। उनाव आं ड्राइभारखौ बुङो लाखिदे ओरै होननानै। उनाव लाखिनाय उनाव बिसोरो 7 सेंग्रा ओमफ्राय 2 खम बैसोनि आइजो बिसोरो अखारना फैनानै सिदा आंनि गारिनि दरजाखौ खुलिनानै आंनि ड्राइभारखौ सिदा मोनसे रिभल्भार देखायनानै बेनि मासिखौ सियो। बेनिफ्राय आंखौबो बेबायदिनो दिनै बिथांमोना आंनि माने खर'आव खायो आरो ड्राइभारखौबो खानानै बिसोरो जोंखौ लाना थाङो आरो बे गारियाव 2 आइजोखौबो बिसोरो थिखांना लायो। ओमफ्राय बेबायदिनो जोंखौ बहाय लांदो मायो प्राय 2 घन्टासो बिसोरो जोंखौ लाना हांदो।
लाना थांनानै उनाव बिसोरो मोनसे जेरावनोखि माने खुनु पहर गैया लाइट गैया बेबायदि माबायाव लांनानै बिसोरो ड्राइभारखौदो आंखौदो बख'नानै बुंदो नोङो दिनैनि दिनाव जोंनो 1 करोड़ रां खिन्थु होनांगोन होनना ओमफ्राय आं बुंदों आं दिनै 1 करोड़खौ आं नुवाखै आङो दांनोबो मोनाखै आं मारै 1 करोड़ होनो गतिके आङो खुनु पद्य होनो हाया ओरै होननायाव बिसोरो दिनै सिदा आंनि मोखाङाव बा बिसोरो आंनि खुगायाव रिभल्भारखौ सोनानै बुंदो दिनै नोंखौ बेयाव गावफ्रुनानै गालांनाय जागोन होनना ओमफ्राय आंबो गिनाय फैबाय इमान हाग्रा गेजेर दा मा जायगायाव लाबोदों आंबो जेबो मिथिया उनाव बेबायदिनो बिराद बिसोरो माने मानसिक भाबे आंखौ बहुत टर्चार खालायदो किन्तु बेयाव आं ई रखम जादों जे आंहा कुनु आं जे मानसि माहारि हिसाबै माने खालि माने मा बुंनो अबाबो दिनै धैर्ययाव आङो माने बेयाव आङो जि सोंदो बेखौनो बुंबाय हादो उनाव बिसोरो बुंबाय भिडिअ नेकेड भिडिअ खालायगोन दिनै होनना बुंदो नोङो रांखौ होगोन ना होआ बुं दानो नोंनि वेल विशारफोरनिफ्राय परियालनिफ्राय रांखौ ट्रान्सफार खालामनानै जोंनो हो नोंनो स्केनार होगोन होनना बुंबाय उनाव आं बुंदों आंनि परियाला इमान धोनि मानसि नङा आरो बे रखम होनो हानाय खुनु थासारि गैया होनना उनाव बे बेगाव मा दङ ओरै होनना बुंबाय बेगाव ओमफ्राय आङो बेयाव 3 लाख लाना हांदोंमोन ओमफ्राय बिसोरो बै स्कर्पिअ गारिनिफ्राय बेगखौ दिहुननानै बै 3 लाखखौ सेख'नानै लाबाय बेनि उनाव बिसोरो उनाव आंखौबो मेगनखौ खाफिनबाय ड्राइभारखौबो मेगनखौ खाफिनबाय खानानै बिसोरो मोनसे प्राय आधा घन्टासो बधय आं गोसोआव गैया मोनसे बै गंनै गुफुर गारि आरो इनिफ्राय बै आंनि स्कर्पिअ आरो स्कर्पिअ गारिखौ बेयावनो बिसोरो गालांबाय ओमफ्राय बिसोरनि गारियाव जोंखौ थिखांनानै बै मोनसे रुमाव लाना हांदो दा बै रुमखौबो आं मिथिया बहाय ओमफ्राय लाना हांनानै मोननै रुम आंनि ड्राइभारखौ मोनसे रुमाव सोदो ओमफ्राय आंखौ मोनसे रुमाव सोदो दिनै नों लांथं जानांगोन नोंखौ जोङो भिडिअ फुटेज खालायगोन होनना बुंदो बिसोरो उनाव आं बुंदो मानि थाखाय भिडिअ फुटेज बे फुटेजखौ लागोन होमबासो नों रांखौ होगोन बे 1 करोड़खौ नोंहा एसे सासे एमसिएलएबो दिनै नोंखौ रायजोनि गेजेराव जों फुटेजखौ हेगारना होगोन होनना दा आं बुंदो आंखौ मा खालायनो नोंसोरो फुटेजखौ हेगारनानै नोंसोर बदनाम खालायनो हागोन किन्तु आंखौ नोंसोरो दिनै बे रांखौ आं खुनु पद्य होनो हाया होननानै आं बिसोरखौ बुङो उनाव बिसोरो आंखौ रुमाव सोयो सोनानै खाथाम माने मोखां खानाय बिसोरो गुन्दा बाहायनाया सोर आं मिथिया उनाव बिसोरो आंखौ गान पइन्टआव लानानै आंखौ बुंदो बे बिसिनाव उन्दु नोङो होनना बुंदो आंखौ आरो नोंनि लंपेन्टखौ खु होनना बुंदो आंखौ बेनिफ्राय आंबो आं लंपेन्ट खुवा होननानै आं लंपेन्ट खुवा मा भाइरेल खालायनो नागिरदों मा फुटेज लानो नागिरदों नोंसोरो ला हा बुंनो गोनां जेबो गैया आरो बै फुटेजखौ लानानै नोंसोर मा खालायगोन येस नोंसोर बदनाम खालामनो हायो जेबो गेदेर खोथा बे समावनो सासे माने खम बैसोनि सासे आइजो हाबना फैदो ओमफ्राय बै आइजोखौ बुंदो थां बिनि लंपेन्टखौ खुयैथां होननानै आंखौ बुंदो उनाव आङो बे आइजोआ आंनि खाथियाव फैनायाव जोनानै होदों आङो बे आइजोखौ जोना होनायाव बियो बिसोरथि थांदो लोगो लोगो साथामबो फैनानै